धुबुरी जिल्लानि साफराव आसाम सोरखारनि आयेन बेरेखा हा आवग्रिना थानायफोरखौ इभिक्सन। दिनै मंगलबारनि फुङाव आसाम धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय सापर सोहोराव आसाम सोरखारा खालामनाय मोनसे गेदेर बिबांनि होखारनाय अपारेशनाव दुंहाव थासारि जायो। अपारेशननि थांखिया 3500 बिगानि बांसिन सोरखारि हाखौ बोखारस्रांनाय, जाय हाखौ आयेन बेरेखा थाग्राफोरजों लाजानाय होनना अजद होनाय जादोंमोन। मावख'आरि फुंखाफोरनि बादिब्ला होखारनाय हाबाफारिया पुलिसनि रैखाथियाव बुलडोजारफोरजों लोगोसे गिलिर जुन्थियारिनि बाहायनायजों न'-बांफोरखौ सिफायनाय जादोंमोन। बबेखानि जेब्ला माखासे दखल खालामजाग्राफोरा होखारनायखौ हेंथा होयो अब्ला जेंनाया बांलांनो हमो। आयेन बेरेखायै हा आवग्रिना थाग्राफोरा अपारेशनखौ होबथानो नाजानायाव सोरखारि मावख'आरिफोर आरो जावखांग्रा अपारेटरफोरखौ गाग्लोबो। दावराव-दावसिनि फिन्नाय महरै पुलिस हान्जाफोरखौ थाबैनो ओनसोलाव दैथायहरनाय जादोंमोन आरो थासारिखौ सामलायनो थाखाय गोजौ थाखोनि पुलिस मावख'आरिफोरा जाथाय जानाय जायगायाव थाङो। नाथाय खुंथाया रोखा खालामो दि थासारिखौ मोजाङै नायनाय जादों। जिल्ला खुंथाया इंगित होदोंमोन दि बे हाया सोरखारि सम्पति जाय गोबां बोसोरनिफ्राय आयेन बेरेखायै दखल खालामबोगासिनो दं। जिल्ला खुंथाया बुङो दि होखारनाया गासैबो आयेनारि प्रट'कल आरो सिगांनि फोसावनायफोर बायदियै खालामनाय जादों। आसाम सोरखारा सोरखारि आरो हाग्रानि हाफोरखौ आयेन बेरेखा दखल खालामनायनिफ्राय दाबि खालामफिननो थाखाय गावनि सोलिबाय थानाय हाबाफारिनि बाहागो महरै गासै रायजोआवनो होखारनाय हाबाफारि लागासिनो दं। गुबुन जिल्लाफोरावबो बेबायदि अपारेशनफोरा हेंथानि मोगा-मोगि जानांदों, जायनि जाहोनाव राजखान्थियारि आरो सुबुं मोनथायनि सायाव सावरायनाय जायो। চলি থাকোতে সৃষ্ট হৈছিলে কংগ্রেস আছিল এনেকা নাছিল, কংগ্রেস থাকাতে এনেকা নাছিল, বিজেপি থাকাতে মানুষ দুর্গতি দুঃখীয়া মানুষ থাকার জায়গা নাই, বলার জায়গা নাই, যাওয়ার জায়গা নাই, কিবা খাওয়ার জায়গা নাই। মানুষ বিজেপি তুলপাল কৰি আছে। আজি হিমন্ত কাটি দিলে